खुनसि मोनो दरसि दरसि जायो। हेलौ लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नाय, होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो। बिथांमोननि बे एलबामा जोबोरैनो नायनो मोजां जादों। बिथांमोना बे एलबामखौ रिलिज खालामबाय। बे भिडिअ'नि लिंकखौ डिस्क्रिप्शन बक्सआव होनानै दोनदों। नोंथांमोना डिस्क्रिप्शन बक्सआव थांनानै नायहैनो हागोन। भिडिअ'खौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्ट खालाम। आरो बेफोरबायदि भिडिअ'खौ नायनानै चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन, मानोना आं बेबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअ'नि सोमोन्दै निउस लानानै फैयो।